बे पेपारखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव फरायनानै नायोबा बयबो बुजिगोन। बे पेपारनि मुङानो जाहैबाय प्रतिदिन। दिनैनि बे पेपाराव स्पष्ट एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटखौ दिनैनिफ्राय अफिसियेलि दाननाय जाबाय आरो एमपि नब'सरनिया बिथाङा बे सार्टिफिकेटखौ लानानै खामानि मावनो हाला। जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां खौरां, एमपि नब'सरनियानि सार्टिफिकेटआ दिनैनिफ्राय दानजाबाय। बयबो रायजो राजाफ्रा नैबे आसामिस पेपाराव लिरनाय प्रतिदिन बेखौ बयबो फरायनानै एसे नायलांदो। भिडिअनि फुटेजाव नुदों बे पेपाराव प्रतिदिन, बे पेपारखौ बयबो फरायनानै दिनैनि बे पेपारखौ नायोबा बयबो बुजिगोन। एमपि नब'सरनिया बिथांनि सायाव जोबोद बर' हारिनि गेजेराव मोजां खौरां। जोंनि बर' हारिनि गेजेराव नेनानै दंमोन एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ माला दानजागोन, बिथांनि सार्टिफिकेटआ माला दानजागोन। दिनैनि समाव जोबोद बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। जाय एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटखौ दाननानै होनाय जाबाय, भिडिअनि फुटेजाव एसेबाबो नुबाय। बे पेपारनि मुङानो जाहैबाय प्रतिदिन। बे पेपाराव नब'सरनिया बिथांनि सायाव सार्टिफिकेटखौ मानो थाखाय दानखो, मानो थाखाय दानजाखो गासैबो लिरनाय दं। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि बे पेपारखौ फरायनानै नाय। एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ दानजाबाय। बिथाङा गावनि सार्टिफिकेटखौ अफिसियेल खामानियाव बाहायनो हानाय नंला आरो माखासे मावबावनांगौ। बिथाङा नंखाय सार्टिफिकेट लानानै 10 बोसोर बिथाङा 420 नंखाय सरकारखौ, आयेनखौ नंखाय खालायनानै बियो गावखौ जेरैबायदि नंखाय इन्डियानि आयेनखौ बंग खालायदों। इन्डियानि आयेन बंग खालायनायाव साजाया बोरै जानांगोन, बेफोरनि साजाखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो दल संगठना गोख्रों जानांगोन। मोनफ्रोमबो दल संगठना गोख्रों जानांगोन। जाय बिथांमोनहा सोरबाया बिथांनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय गावनि रिटायारनि थाखा फैसा थोस्लाबा, सोरबा बिथांमोना रायजो राजाफोरनिफ्राय थाइसे थाइनै खांनानै, सोरबाया हा हु फाननानै बिथांनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय जोबोद सम नांदों। जाय बिथांमोना हरखौनो सान जानाय गैया, लोंनाय गैया, रावनिबो हेफाजाब, बर' हारिनि खौसेथि हेफाजाब बिथांमोना मोननाय जायाखै। बिनि थाखायनो उननि समाव बयबो सोरबा मावदोंबाबो बर' हारिनि गेजेराव जाय जोंनि बर' हारिखौ नंखाय जोंनि बेनारखौ लानानै 10 बोसोर बर' हारिखौ थेर बेथेर खालायदों, बिथाङा दिनैनिफ्राय गावनि सार्टिफिकेटखौ लानानै अफिसियेल खामानि मावनो हानाय नंला आरो बिथांनि जि साजा होनांगौ आरो इन्डियानि आयेनखौ जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों बिथांखौ जाहाथे आयेननि साजाखौ जाहाथे बिथाङा गनायनानै लायो, बेफोरखौ खामानि मावनो थाखाय जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा हेफाजाब होनांगोन, बयबो आवगायनांगोन। दिनै आं बेखिनिखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव सुंद' एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ दिनैनिफ्राय गोजा साइन। बिथांनि सार्टिफिकेटआ इन्डियानि अफिसियेल खामानिफ्राव, आसामनि गुबुन अफिसियेल खामानिफ्राव बाहायजानाय नंला। एमपि नब'सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ दिनैनिफ्राय डुप्लिकेट सार्टिफिकेट, नंखाय सार्टिफिकेट प्रमान जाबाय। जायफोर बर' हारिनि गेजेराव जायफोर बर' हारिनि गेजेराव पेपार फरायनो गोरों, बिथांमोनहा बे भिडिअनि फुटेजाव थानाय पेपारखौ बायनानै, दिनैनि पेपारखौ बायनानै जाहाथे बे प्रतिदिन पेपारखौ बायनानै फरायोबा एमपि नब'सरनियानि सार्टिफिकेटआ बोरै दानजाखो, मानो थाखाय दानजाखो स्पष्ट बुजिगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां खौरां। बयबो दिनैनि समाव एमपि नब'सरनियानि माखासे खामानि
अफिसियेल खामानियाव बिथाङा बे सार्टिफिकेटखौ लानानै मावदोंमोन। दिनैनिफ्राय बिथाङा बे सार्टिफिकेटजों खामानि मावनो हाला आरो बिथांनि माखासे इन्डियानि आयेनखौ नंखाय गावखौनो आयेनखौ समायखिरा लानानै इन्डियानि आयेनखौ जेरै बिथाङा 10 बोसोर समायखिरा लानानै बंग खालायदों। बे बंग खालायनायनि सायाव साजानि सायाव जोंनि बर' लिडारफ्रा गोख्रों जायफोर बेसेबांबा सम बिथांनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय जायफोर हर सान खारदिंनो गोनां जादों बिथांमोना जोबोर खस्थ' मोनदों। बिथांमोननि माखासे खामानि मावनायाव जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' माहारिनि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा जाहाथे हेफाजाब होलाङो। बयबो हेफाजाब मदद होयोबा बिथांखौ जों इन्डियानि साजा होनो हागोनखौ नुदों। बिथाङा 10 बोसोराव नंखाय इन्डियानि माखासे थाखानाय आयेनखौ बिथाङा बंग खालायदों। बे बंगनि सायाव बिथाङा बोसोर जेल जानांगोन आरो बिथाङा जेरै गावनि दरमाहा सरखारि माखासे इनकाम खालायनाय बेखौ बिनि गुरायफिननो थाखाय जोंनि बर' लिडारफ्रा खामानि मावो जाहाथे। बयनिसिमबो आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।